নরক যত সাইমানো বসকাঙ্গো চিনি এসেম্বলি ইলেকশন 5 বছর পর পর চিনি ত্রিপুরা হাস্তেও বিধানসভা সংমানি थायो जों अबनि साइ सिगांनो हास्ते हापांनो ताइ एडिसि हापांनो चिनि हास्तेनि कक्टमा थुमनाय ककबरक कक्टमा थुमनाय रंनि बागै प्रेस जेकेट डिमान्ड खायमानि फियाबा चिनि जत ककबरक मीडिया हाउस रक स्टेट गभर्नमेंट एबा एडिसि हापांगो एनलिस्टेड इंयानि बागै हापांनि बखाक्तै एबा एडिसि हापांनि बखाक्तै जत मीडिया हाउस न प्रेस जेकेट रजागलिया आवन बागै फिलो सामं खायना थांथानिवो चिनि ककबरक कक्टमा थुमनाय रक बालायखे जों जाला जायो बाक्सा बाक्सा जत पलिटिकल पार्टीनि बर रक सिनिवै मानिया पुलिस सिनिवै मानिया आवन बागै ओ चंमारि जरावो हंगांके जों किसा मिसे रिक्स दङ चिनि कक्टमा थुमनाय रक कभारेज खायनाय रक केमेरामेन रक आबनो वान सगैनो जों खुमुलुं प्रेस क्लाब चिनि यागो जे प्रेस जेकेट स्टक दंमानि ताबो आं स्पेशली हामबाय मारबो खुमपुइ टीवी बा चिनि खरां एक दुइटा मीडिया हाउस रक बरक सागबाय थां बरक हास्ते हापांनि जे मानमानि बा एडिसि हापांनि जे मानमानि आबरकनो जों खुमलायै चिनि ककबरक कक्टमा थुमनाय रकनि बागै कायसा कायनि आं र लिस्ट 12टा मीडिया हाउस कायसा कायसाके सानागा साइमानो 14टा दिल्ली ककटुन तिरपुरी खरां मुक्थां टीवी ककपिन सामबिलि टीवी दफानि कक जरानि निउज बायथां टीवी सुमुई टीवी खरां निनियानि त्रिपुरा टाइम्स बरक पोस्ट हापिं टीवी हलं टाइम्स आबो हेके 14टा मीडिया हाउस न जों प्रेस जेकेट बागजाखा केबनो कायनै केबनो कायसा ताइ एक दुइटा बेग रगबो बाखा अबनो कारि बतै केबो प्रेस जेकेट मानियाखौ हंगांके नरक खुमुलुं प्रेस क्लाब बाय जुगाजुग खायदि प्रेसिडेंट दङ चिनि केशियार दङ बा चिनि खुमुलुं प्रेस क्लाबनि अजामारक दङ बरंनोबो जों मान खांगांके कायसा कायनै प्रेस जेकेट याफारनाय प्रेस जेकेटनि कक सिमिया जों त्रिपुरा मीडिया हाउस रक प्रेस जेकेट मानखांकेनो जों थाङै थां मानखा मीडिया हाउस चलि मानखा हाइया जों बाहायके कायसा कायसा मीडिया हाउस जों सास्टेन खाय थांनाय जों बासावै थां माननाय आबनो वान समं नाहारैनो चिनि जतनि ककबरक चेनेल जतनि मीडिया हाउस एनलिस्ट इंनानि बागै आबो जों एडिसि हापांनोबो कयमं नारगो स्टेट गभर्नमेंटनोबो जों कयमं नारगनाय जाहाथे नेक्स्ट बसकांनि जरावो एटलिस्ट 4-5टा ककबरक मीडिया हाउस रकनो हास्ते हापां एबा एडिसि हापांनि बखाक्तै एनलिस्टेड लायजाक्तों होननाय आबो नरक सागबाय थां चिनि ककबरक कक्टमा थुमनाय रक नरक सागबाय थां नरक साइटकि बाहायके जों एनलिस्ट मानैमा नरकबो एप्लाइ खायदि नरकबो सानदि हायसि जों सानगांके मानिया जिनिस मंसाफानो खरि चेष्टा खायगांके जों साक्सेस माया मंसाफानो खरि आबान बागै जों सागबाय थांबो साइटक नानि नांनाय